लोगो ना मा खलि बियो आरे हगार ya kosong oh ya boy aboy no ikula मा खालामनो नागिरदों jali aket kang parnibo मा खालामनो नागिरदों नोङो बेखौ हम दख'ना होनाया बोरैबासो जाबाय नामालो बेखौलाय आं गाननो रोंखायोना होमबालाय मानो खान्दा फैनांगौ दय सेंग्राफ्रा नायनायखौ नुवाखै नोंनि फेन्दा गुफुरखौ हमलाय जाबाय toh budu ओइ मोगथां आंनि दख'ना गाननायखौ मोजां नुदों ना मोजां नुदों होनबायना मा बेखौनो बारे बारे सोंबाय थायो ओइ जारौ नोंखौ दख'ना गानबा मोजां नुवालै फेन्दा गुफुर नुलायनाय खान्दा दा गानबासो मोजां नुयो ओइ मा बाथ्रा बुंदों नोङो मा बाथ्रा बुंदों आं नंगौखौसो बुंदों दा ओइ र' आदा र' दे आदा र' नोंबो बेरायनो हागोनब्रा बे गथलखौ आंनो हरथ' एन्जर जावैनि आं औलै औ नोंबो बेरायनो हागोनब्रा होद बेरायनो लांजामारगोन दालै आंजों हर आं जावनि हर नों बेराय थां नों बेरायनो हागोन थां जादोंना मेमसाब जादों बरिया कन्टिनिउ continue you continue salah जाबाय duduk फैदो जाबाय फै जाबाय फैदो जाबाय दिनैनिफ्राय सिख्ला दायदावसै हा सैमाफ्रा जालां इंराजि मारि बुना थांबाय ब्रा बिसोरो आं मिथिथाराखै माब्ला बिदि रोंखोमाना थाखो नोंलाय ओइ आरे दङ नंबा